बे समाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिफ्राय मोनसे गिदिर बाथ्रा फोसावनाय नंगौ बे समाव प्रमद बर' बिथाङा फरायसाफोरनि थाखाय गामि गामि ओनसोलफोरावनो माखासे मोनथिनो गोनां बाथ्रा आरो सोलोंथाइफोरखौ लानो हानायनि BTCनि गासै मोन 420 BCDC आव बिनेश्वर ब्रह्म मेमोरियेल नलेज सेन्टार गायसननाय जासिगोन आरो बे गिदिर फोसावथायखौ फोसावना होदों BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दिनै बिनेश्वर ब्रह्मनि थैनाय सान आरो दिनैनि सानजोंनो लोब्बा लाखिनानै BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा BTCनि लाइमोनफोरनि थाखाय BTC आव थानाय गासै गं 420 BCDC आव बिनेश्वर ब्रह्मनि मुङाव गोसोखां नलेज सेन्टार गायसननाय जासिगोनखौ फोरमायनानै होयो प्रमद बर' बिथाङा आरो BTCनि लाइमोनफोरा माखासे सोलोंथाइखौ बायजोआव थाङालासिनो गावनि गामि गामि ओनसोलाव थानाय नलेज सेन्टाराव माखासे गियानखौ आरजिनो हागोन आरो बायदि बायदि साख्रि बाख्रिनि बाथ्राखौबो बेयावनो मोनथिना मोननाय खाबुखौ लानो हासिगोनखौ फोरमायो। फोसावदों जे BTC आव 420 VCDC दङ 420 VCDC आव बिनेश्वर ब्रह्म मेमोरियेल नलेज सेन्टार गायसननाय जागोन। बे नलेज सेन्टाराव फरायसाफोर लाइमोनफोर आबादारिफोर आइजोफोर बयबो फैनो हागोन आरो बेवहाय बायदिसिना ट्रेनिं बायदिसिना स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं काउन्सिलिं फरायसाफोरनो नांगौ माखासे इनफरमेशन्स बे गासैखौबो बेवहाय होनाय जागोन आरो बिनि गेजेरजोंनो गोजान जायगायाव थाङालासिनो गामियावनो जोंनि फरायसाफ्रा लाइमोनफ्रा गासैबो इनफरमेशनफोरखौ साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै गासैबो इनफरमेशनफोरखौ गामियावनो लानो हागोन। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।